मार मिथुन मार नामा से गला सब खाई दे हाँ ये तो मामा तो अरे को ये दादा तो बोले ये क्यों नहीं बोले ये काका ही नहीं कूल ये काका भी नहीं जाने este lobo इतना होइছিল ना गुड मर्निं एवरीवन जों दा सुबुंजों जों बयलार लांनो फैदों आरोना महिला पारायाव नैलाय सुबुङा गुसु जाथारबायना जोंनिया बर' गोलैदोंना सुबुं हा बिसिनाव बयलार मोनो जाहैदों बयलार दा मिस्ट्रिफोरबो फैगोन नालाय खामानि मावगोन ओंखायनो लांफैबाय फारौबो दंसो आरो नै फारौ बिरादनो बयलारा उथि थायदों बिदि दोनो खोमा नै बेहाय दं आरोना बयलारा खैटामान राखे हा सब लय गल्लार न पाइकारि बिलाव आहे सके किबा डेली बयलार काटा माने बिला आहे दुएटा दानि लांनोसै मासे बेसेबां जागोनथाय बियो किमान हल 2 किलो 800 नाखि ओजन राशि दे एकदम दे नै बयलारा माने बाइकजों लांनानै स्कुटिजों लांनानै साप्लाय हैदां हेतु लय जाबोना कतबा टाउनाव लांना हैगोन आरोना नै मासे लाबाय लेफ्ट साइडे हैगोन दे जाव ना लोगोफोरा आं दा इउटुबनि फैसाजों न' लुबाय होननानै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थादोंमोन जे जोंना इउटुबनि फैसायाथ' मान्थलि मोनबाय थायो आरोना बिदिनो मालाबा जोङो संख्रि बानलु जानोबो खरसा नांगौ जायो बिदिनो आङो मिस्ट्रि खरसाबो हरनांबाय थायो आरोना बे मिस्ट्रि खरसानि हरनांगौ फैसाखौ आङो रामि मस एपनि सिङाव अनलाइन गेम गेलेनानै देरहानानै आङो बिसोरनो हरबाय थायो आरोना दा नोंथांमोनाबो गेलेनो हागोन रामि मस एपनि सिङाव बोरैहाय गेलेनांगौ बोरैहाय नोंथांमोना फैसा इनकाम खालामनो हायो नोंथांमोननो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं दायो गेमनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना गोजौआव दङ आइडि नाम्बार बे आइडि नाम्बाराव थुब्लानो जाबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बार रेजिस्टार खालामनांगोन मबाइल नाम्बार रेजिस्टार खालामखांनानै नोंथांमोना कनफार्माव थुब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव रिफार एन्ड आर्न लेन दं बेहाय थुदो नोंनि गेम आइडिनि लिंकखौ फेसबुक एबा वाट्सएपआव नोंनि लोगोफोरनो शेयार खालामब्ला डेइलि बोनास मोननो हागोन बेनिफ्राय सबाव थुनानै होब्लानो जाबाय रिसार्ज खालामनानै लाग्रोदो 500नि हागोन 1000नि हागोन आं दायो रिसार्ज खालामखाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे नायनो हागोन टिन पार्टि जु दं बेनिफ्राय बिंग' दं गोबां गेम दं आं ड्रागन बिस टाइगारखौ एसे गेलेना देखायनोसै नोंथांमोननो आं दायो ड्रागन बिस टाइगाराव थुबाय नोंथांमोना नायब्लानो जाबाय नै आं दायो गेमखौ प्ले खालामसै 441 जन प्ले खालामगासिनो दङ प्लेनाव होबाय आङो बेनिफ्राय दायो गेमा स्टार्ट जाबाय लोगोफोर नायदो आं दायो बबेथिं होनो टाइगाराव आं 10 रुपिस होबाय लोगोफोर नायदो नोंथांमोना आं दायो जेनबाय जेनोब्ला बेनिफ्राय बांसिन फैसा होनांगौ आरोना आं दायो टाइगारथिंनो होबावगोन नोंथांमोनाबो नायब्लानो जाबाय ड्रागनथिंबो होनो हायो टाइगारथिंबो होनो हायो एबार नायनोसै बबेथिं होयो आं एबार टाइगारथिं 50 रुपिस होफिनबावबाय लोगोफोर नायनोसै जेनना देरहायो टाइगारथिं 50 रुपिस होनायाव आं दायो देरहाबाय नायदो नोंथांमोना बिदिनो नोंथांमोना एसे सानै हयै होब्लानो जाबाय आरोना फैसाखौ एबार देरहानाय रांखौ नोंथांमोना नै डाइरेक्टलि उइद्र' खालामनो हायो उइद्र' फैबाय बेंक एकाउन्ट एड खालामनांगोन आं दायो इउपिआइ जों उइद्र' खालामसै बेनिफ्राय आं एमाउन्टखौ थुनसै लोगोफोर नैबेयाव थुनोसै आङो 2038 बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय उइद्र' दंखायो उइद्र' थुदो नै लोगो साक्सेसफुल जाखाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो बिदिनो उइद्र' खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना बिसास खालामनाय नङाना बेनिखायनो आंनि फैसा हाबनाय मेसेजखौ देखायनोसै आं नोंथांमोना नै मेसेजाव फैबाय आङो 3000 2500 2000 4500 नै बिदिनो हाबफैबाय थायो ओमफ्राय नायलाय मानसि फुनजोबखो बेनो फुनजोबदों बिदिखो माने खांखमा गोमाथिं थैनायनि आरो बिदि इन्जुर मोनसेयाव ओरैनो सिन मोनसेल' बोनानै होदे ओमफ्राय जोब्बाय नाय माबा आसखासो खै केजि दङ बेदर गोराखांबाय नालाय दायो नै संगासिनो दङ नायनांगौ एरनानै मादि जादों बयलार 3 किलो लागाबाय दा मिस्टिफोरनो खावसे होनोसै आलासिबो दङ
संगासिनो मोनां मोनां जाबाय मस्ला मस्लि हालदै होखाजोब्बाय बेनिफ्राय जोंनाथ' आलासिफ्रा आब'नि फिसाजो दंफैयो फिसाला दंफैयो ओमफ्राय बिसोरो दावदै जानो लुगैयो नालाय दावदै रुबाय आं नैबेहाय नै साहा फुदुंनाय माबामोन बियो ससपेनमोन ओमफ्राय बेहायनो डाइरेक्ट होबाय लकेल दावदै बायदि जादों नै गोमोनो आरो नैबे ना बालाबोथिया दंबावो एवफ्रामनानै दोननाय दा मैथाजों सङो बेखौ आज काम करने के लिए आ गया फिर से मिस्त्री हमारे घर पर आज से ढलाई है नीचे का ऊपर का नहीं नीचे का है ना कितना बैग डाला है इसमें मसाला इसमें 3 बैग डाला है मशीन ना कितने बार बंद होता है এবার হব র স্টার্ট হয় না নহয়বা सिमेन्ट लागायगासिनो माने प्लास्टार होसिगोन नालाय दायो प्लास्टारनि खामानि दङ एसे हेखे হৈ গ'ল দেখোন পানী नै दै सोबजोब्बाय बालामोन नालाय पार्टनार हेखे হৈ গ'ল पानी आरो एबार सलाबा लागबो मेसिन नैबेहाय मेसिनजों बोखोदों दैखौ मा नांबाय बायगौबा ओमफ्राय बै मेसिनखौ हुखाय गल माने किबा আছে ना बालु बालि আছে ना ভিতৰত स्टार्ट खालामसिलाय नै मेसिन आइट पानी पानी এটা ঠিক আছে ন অ बनाले हल এতিয়া स्टार्ट दिबि जाम्फैनिफ्राय बोखोदों दैखौ হ'ব না स्टार्ट ওই এটা ভৰি দিবি কেলা নহলে ৰ এইটো ফাটি যাব ৰে পাইপটো দে মই ভৰি দিম দে স্টার্ট কৰ এই ইমান টাইট কৰিব নালাগে ৰে ৰিটাৰ্ণ হৈ যাব স্পীড টানি দিয়া ओ ये बोलो जोर से टान दे लगा हमें तो आना देख लमो ये बोल टानी ते देते भाई माल धर धर नाटो दिखाई से केला मेन की है ऊपर भी ऊपर ভালো এইটো পুরুষটো তাতে নিচে হ্যাঁ নবো হেন কাটা নেই হ্যাঁ পড়ে না রশিটো ইমান কি নপকালেও হয় গমছে না স্টেট হৈ যায় জোরছে টানি দিব লাগে আধাতে হৈ যায় হ'ব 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 জান একে হয় টান যাকে টান না টান দিলে এনেকা এনেকাকে টানবি হ্যাঁ এনেকা তলত এনেকা কৰি টানবি তলত না ওপৰত ঠিকই হেনকা কৰি টান অলপ দাবা কিন্তু पाइप तो पार्टी जाबो केला पाइप टाना टानी न पड़बे ढलाई ढलाई जाबे रही
मार मिथुन मार